दिनै मैयानि जाथाय जानाय सासे बर' गथ' बियो आइपलि पिकनिक स्पटआव माने मोनसे दैखराव गबना थैदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरोना। दा नै भिडिअ बेनो लोगोफोर। दा बे गथ'आ माने लोगोफोरजों दुगैनो फैदोंमोन आरोना लोगोफोर। दा फैनानै बियो बेयाव माने बियो जिउखौ फोजोबलांनो गोनां जाबाय आरोना दुगैनानै। दा बे जायगायाव सिगांबो मानसि खासे थैखादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरोना। दा बे आरो दा नै बे गथ'आबो दा थैबाय आरोना। बिराद दुखु गोनां आरोना बे जाथाया। दा जोंनिया गोबाङानो बेबायदिनो पिकनिक जानो थाङो, बहाबा दुगैनो थाङो, माबानो थाङो, गोबां माने सोलिबाय दे जोंनिया बेबायदिनो बहाबा माबा जाथाय जानाय, बहाबा गबना थैनायानो बहुद जाबाय। बबेबा दैखराव थैयो, बेबायदिनो बबेबा दुगैग्रा माबायाव थैयो आरोना। दा बेबायदिनो थैलायबाय सासे। दा जोबोद दुखु मोन्दों आरोना मोननानै। दा बिमा बिफाजों लोगोसे जोंबो दुखु मोनफाबाय आरोना। बेबायदि बर' थैबाय थायोब्ला माबायदि जानो, नङा होमबा? दा लोगोफोर बे गथ'आ बेसे क्लासाव फरायो होननानै बुङोब्ला दा क्लास 9 मोनदों होननानै मिथिनो मोन्दों आरोना बे गथ'खौ। आरो बबे साइडथिंजाय मावपार साइडनि आरोना। दा साबधान जानाया मोजां आरोना लोगोफोर। दा गोबाङानो थांबावगोन, नङा होमबा? बेबायदिनो गरम बोथोर फैलायबाय जोंनिया, बेबायदिनो बेरायनाय, बहाबा माबानाय, इन्जय खालामनो थांनाय, दुगैनो थांनाय। दा बेफोरनिफ्राय एसे साबधान जाखा आरोना। दा नोंथांमोना बेवहाय थाङोब्लाबो दुगैनांखाया आरोना। आं नोंथांमोना बेखौनो शेयार खालामबाय आरोना। दा माबायदि थैदों, नङा होमबा लोगोफोरनि? दा बेवहाय दाल' नङा, सिगांबो थैखांबाय होनना मिथिखादों जोङो। दा आरो नै सासे थैबावखाबाय आरोना। दा जोबोर अन्थाव बाथाव गथ'नि, बिराद माने सख्ल' बख्ल' गथ'मोन। दा बेबायदि थैयोब्ला बेसेबां आघात जायो, नङा होमबा लोगोफोर? दा बेसे दुखु मोनबाय बिमा बिफायासो, बेसेबांखिनि खस्थ'यै फेदेरनानै फोलावनानै बेबायदि खास्रि बिस्रि अबथिरा थैलाङोबा जायबाबो दुखु मोनखागोन, गासिबो दुखु मोनखागोन, नङा होमबा? दा बे बिसा माने न'खराव गथ'आ सानै दंमोन आरोना। दा बे फिसाला सासेल'मोन आरो फिसा हिन्जाव सासे दं होननानै मिथिनो मोन्दों आरोना। दा बेसेबां दुखु गोनां बाथ्रा होनबा, नङा होमबा लोगोफोर? दा सासेल' फिसालामोन, दा अबथिरायैनि दै गबनानै थैलांबाय आरोना। दा बेबायदि मालाबाबो दुगैनांला आरोना। दा बेवहायल' नङा, गुबुन माबाफोरावबो दुगैनाङा आरोना लोगोफोर। दा बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना। दा गोबाङानो बेबायदि माने दुगैयो नालाय जोंनिया, बहाबा माबाफोर जागा दैखरफ्राव दुगैयो, बहाबा दैमाफोराव दुगैयो। बेबायदि माबाफोराव एसेबां माबानो नाङा आरोना, दुगैलाबायनो नाङा आरोना। दा बेबायदि माबाफोरावबो किसुमान मोदायफोरबो थायो नालाय, बेखायनो दुगैनाङा आरोना। दा भिडिअ बेनो लोगोफोर, नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामदों जाहाथे सांग्रां जायो होननानै। दुखु मोन्दों आरोना गोबां। नोंथांमोना एसे नायना लासं। आं दा नै दिन्थिबाय थानाय भिडिअखौ माबा सामा बिथांमोननिफ्राय एसे खोनासंना लानि जोङो, माबायदि मा। दा बेवहाय JCBजों जावदों नांदों होनना, बे जायगाखौ JCBजों जावदोंमोन आरोना बियो। बेवहायनो दा दुगैनो फैनानै बेयो अबथिरायै जिउ गोमालांबाय आरोना। दा नोंथांमोना एसे दिन्थिनानै होनि भिडिअखौ नायना लाग्रो होमबा लोगोफोर। दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। जोंनि बे आइपवालि पिकनिक स्पट जाग्रानि एसे साहा सिगांहायबो JCBजों बुरबाबायनानै अन्थाइ लांनायनि जायगामोन नै। ओमफ्राय बेवहाय थांनाय बोसोरावहाय सासे मानसिया बे बुहुमनिफ्राय थांखांखाबाय बे जायगायावनो। ओमफ्राय आरो दिनैबो बिदि जाबावबाय नै। ओमफ्राय मा खालामबावनाय, दासो मोनबाय नागिरनानै, बेसेबांबा गोबावनि उनाव, आधा घन्टा बारबाय। हाबाब अननानै रावबो जोहोलाव देरफुनाय मानसिफ्रा बहाय फैनानै दा गेलेफै, दा दुगैफै। दा लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय, नङा होमबा? जायखिजाया गेदेरानो जा उन्दैयानो जा बे जायगायाव दुगैनांला आरोना लोगोफोर। दा सिगांबो थैखाबाय आरो दा नै सासे थैबावदों होनना बुंदों आरोना। दा बेवहायल' नङा, गुबुन जायगाफोरावबो जों जानला मोनला माबानो नाङा आरोना, इन्जय खालामबाय थानो नाङा। दा आजिखालि बोथोरफ्रा एसेबां माबा नंखाया, मोजां नंखाया आरोना। बेखायनो आरोना। दा भिडिअआ बेनो होमबा लोगोफोर। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामथारनानै हो भिडिअखौ लोगोफोर, जाहाथे बेबायदि रावबो दुगैबावा बे जायगायाव आरो बेबायदिनो साबधान थायो आरोना। बर'नि हिसाबै नोंथांमोना शेयार खालामनानै हो भिडिअखौ लोगोफोर, जाहाथे नुसनबायो एबा एसे एलार्ट जायो आरोना। भिडिअ होमबा लोगोफोर बेनो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बा लोगोफोर, सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बा लोगोफोर। बाय बाय, गोजोन्थों।